है पता है नाम, तुझे सब है पता। सपने और अपनों में हमेशा तुमने। खुलुमबाय। गलाघाट जिल्लानि सिसुपानी ओनसोलनि सांखाथि गामिनि मानगोनां उपेन नार्जारी आरो अनु नार्जारीनि फिसाज्ला नब'जित नार्जारीया जितु सोलिबाय थानाय सीजन 5 नि जी टीवीआव डांस इंडिया डांसआव टप 10 आव मोनहैबाय आरो बे टप 10 आव मोनहैनायखाय दा मा जाहैबाय सिस्टेमाव भटिं सिस्टेमाव फैबाय। बेनिखायनो आं खावलायो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गं 22 जिल्लानि साफ्रोमबो आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो दैदेनगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ मोनफ्रोमबो आफादा रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायनानै बिथांनि नामाव भट होनानै बिथांखौ देरहासार खालामना लाबोनो हायो। आरो बिथाङा देरहासार जायोबा बिथांनिल' नाम नङा, बिथांनि न'खरनि नामजों लोगोसे गामिनि ओनसोलनि लोगोसे जोंनि माहारियारि मोनसे गेदेर नाम बियो आरो जोंनि जितु माहारियारि हारिमु बेखौ विश्व दरबाराव जोंहा प्रतिष्ठा खालामनायाव एसे सहज जायो। बे खेत्रआव आं बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे 21 मे शनिबारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय भटिं सिस्टेमा जागोन आरो बे समबार खालिनि फुंनि 9 बाजिसिम सोलिबाय थागोन बे भटिंआ। बेनिखायनो एदिनखालि गासैबो रायजो राजाफोरखौ बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारियारि जेसेबांनाखि रायजोफोर दङ आं बिथांमोनखौबो गुरै खावलायदों जे बिथांखौ भट होनानै देरहासार खालामना लाबोनांगौ। बिथांनि नम्बरानो जाहैबाय भट होनांगौ नम्बरानो जाहैबाय 9152915246 बे नम्बराव मिस कल होनानै जाहाथे बिथांखौ देरहासार खालामनानै लाबोनो हायो जोङो। बेनि थाखाय आङो रायजो राजा गासै रायजो राजानिसिम आं खौसेथि बर' सुबुं आफादै जानानै गुरै खावलायनाय थाबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेंस, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101536360 700-2263133 9101536360